जोहोलाव जांगिला सावथुनखौ नायगिरिफोरनि थाखाय बेखेवबाय। बाक्सानि मेदागादाव रायजो राजाफोरनि थाखाय थांनाय हराव बेखेवनानै होयो जोहोलाव जांगिला सावथुनखौ। मेदागाद स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव थांनाय हरनि समाव बाक्सा जिल्लानि मेदागाद गेलेग्रा फोथाराव हरसेनि हाबाफारि लानानै प्रबीण गयारीनि लिरनाय सल' आरो बिथोन होनायाव अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि बेखेवनाय हाबाफारि लादों। बे जोहोलाव जांगिला सावथुनखौ दिननाथ रामसियारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसेयैनो बाहागो लाबावदों समाज सिबियारि जिबिसर स्वर्गियारि, मसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि बाबुल बसुमतारी, स्ट'री स्क्रिप्ट लिरगिरि आरो दिथागिरि प्रबीण गयारी, मेदागाद दख'रा एबसुनि बोसोनगिरि राकेश रामसियारि, आफादगिरि उत्पल बर' बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। जोहोलाव जांगिला सावथुन बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लानानै सावथुन दिहुनगिरि आरो फावगिरिफ्रा मा फोरमायखो खोनासंनि। आंथ' दिनै जोबोद खुसि, मानोना दिनै आंनि बे प्रिमियार श' जोहोलाव जांगिला सावथुन दिन्थिजेननाय बा दिन्थिफुंनायाव रोजा रोजा रायजोफोरा फैनानै आंखौ साबायखर होफैदों, नायफैदों। बेनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि। दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो? पेन्डेला 40थानि बारबाय बुकिंआ। ओरैनो मोनसे पेन्डेलाव बेसेबांसो? ओरैनोथ' दा जोंनि सोलिबाय थानाय बायदियै जोंहा 25,000 आं गादों। सोरबाया बांसिनावबो गानो हागौ, खिन्थु आंनि रेटआ जाबाय 25,000 गादों आरो। दिनैनि बेखेवजेननाय समाव बबे ओनसोलाव दिन्थिफुंनो ना बेल'? दिनै मोननै, क'क्राझार खासिगुरि आरो मेदा। जोबोद खुसि। इयुनाव माबायदि फिल्म दिहुनबावनो लादों? इयुनावथ' आंथ' जाय समनिफ्राय आं बर' सावथुन दिहुननो जागायबोदों बै समनिफ्राय आं थाथ'वाखै, खालामबोगासिनो दं आरो खालामबाय थागोन। नेक्स्टआवबो आं खालामगोन। गिबि फिल्मा मामोन नोंथांनि? आंनि गिबि फिल्मा जाबाय बिलोमानि दाहामोन। बे गिबि फिल्मावबो आं गोबां रायजो राजानि अनसायनाय मोन्दोंमोन आरो। दासिम मोनबेसे फिल्म जाखो? दासिम आंनि फिल्मा 24था जाबोबाय। 24। फैगौआव रुफालि मायथाइ जागोन। फैगौ रुफालि मायथाइ जागोन। जोबोद खुसि बेखौ लानानै। जोबोद खुसियाव बेखौ लानानै आं जोबोद फोरमायनो हायो खुसि। खिन्थु आंहा माबा गैया, सर्स बांद्राय गैया। आं थोब्ले मोब्ले बानायो, थेवबो रायजोफोरा आंखौ अनसायो। बेनि थाखाय आं दुलाराय बर' रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों। माने जेरैबायसा थारमाने जानांगौमोन आं बेफोरबायदिखौनो जादों होननानै सानो। माने गाबनानै मोदै हुगारबाय थानोल'सो बाखि आरो। माने जोबोद दुखु नांदों। माने रियेल माने माबाया मा होनना बुङो, बेरखांदो आरो रियेल माबाया। नोंबो पार्ट लादों नामा बेयाव? आं बेहाय पार्ट लायाखै, आङो संदानाव लादों। फैगौ 8 थारिखआव जोङो संदानखौ सुबुंखाथायाव रिलिज होनाय जागोन, अब्ला बेयाव नुगोन आरो।